गुड मर्निं बरायबाय लोगोफोर नोंथांमोन सानजौफुबो आंनि मोनसे नैबे गोदान भिडिअआव जोंहा दिनै उदांस्रि सानावनो दिनै जोङो मा होनना बुङो फ्लेग हस्टिं खालामनो थांगोन आरोना लोगोफोर माने फ्लेग हस्टिं खालामनायनि आंबो बिबान मोनदों बेनि थाखायनो आंबो दायो फ्लेग हस्टिं खालामनो थांगोन आरो जोंहा माबायदि बेयाव हाबाफारि जायो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर दे अब्ला नायलांबाय था लोगोफोर जालाङो बेनि थाखाय बयबो खालामनो थाखाय दा हाबाफारि बायदियै दा लानो सानदों जोंहा आलारि बाथि सावनानै 1 मिनिट जोंनि रुंसारिफोरखौ गोसोखांनो थाखाय बयखौबो 1 मिनिट ओरैनो खालाम हांख्रायनाय आलासिफोरखौ सिनायथि आरो मान बावनाय दा बे हाबाफारिखौ जोंहा जोंनिनो अमाबारि बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेन सार बिथांखौ बे हाबाफारिखौ समाव जोङो जोंनि अमाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंहा भारतखौ उदांस्रि बा रैखाथि होनायाव मैखोमै खामानि मावबोनानै जोंहा दायो आजिरा लानानै जोंनि गेजेराव दङ आरो जोंखौ भारत हादर बा आसाम सरकारनिफ्राय जोंखौ बिथोन हरदों बेबायदिनो मिसनाव बिथांमोनखौ गांसे गांसे मान फालि होनानै मान बावनो आरो रायजोनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय जोंखौ खावलायहरदों बा बिथोन हरदों बेबायदियैनो जोंबो दिनै बे हाबाफारिखौ लानानै नैबे समाव बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोबाय आरो बे समाव आङो बिथांमोननि मुंखौ फारियै फालिलांगोन आरो बे समाव बिथांमोनखौ गांसे गांसे आर'नाइजों बरायनानै जोङो लागोन 1 नम्बरावनो दङ जोंहा समेन दैमारि बिथाङा BSFआव मैखोमै हादोरनि थाखाय रैखाथि हानजानि जानानै बिथांमोना गोख्रोङै खामानि मावबोदोंमोन आरो बिथांमोनखौनो दायो जोङो मान बावगोन गांसे फालिजों हामबाय होनदों आरो बिथांनि गामिया जादों 2 नं बोराइबारि आरो गांगुमाथा हादोरनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय रैखाथि हानजायाव आरो दायो बिथांमोना आजिरा लानानै न'आवनो दङ आरो जोंजों लोगोसे दिनै जोङो मोननो हादों जोंहा नैबे गेलागाव गामिनिनो बिथां बेल सिं दैमारि बिथाङाबो एसे आजिरा लानाय एक्स आर्मि बिथाङा आर्मियाव मावदों आर्टिलारि रेजिमेन्टआव बिथांमोनखौ मोननानै जोङो गोजोननाय मोनदों अब्ला जोंनि गेजेराव जोंनि अमाबारि बिसिडिसि हिसाबै जोङो बिथां साथाम सोद्रोमाखौ जोङो मोननो हाबाय आरो जोङो दिनै बिथांमोनखौ बिथोन बायदियै बा दिनै जोङो बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे मान खावलायबाय बिथांखौबो हाजिरा मोननाय मानखौ खावलायबाय
हामबायहोदों आरो लोगोसे जोंहा नैबे बिथाङा जोंजों लोगोसे सफैनो हाबाय दिनै जोंहा बिथां सुशील दैमारिया आसाम पुलिसनि सासे गोख्रों मावथिमोन बिथाङा रुंसारि जालांबाय दिनै जोंखौ जि भारत हादर आसाम सरकारा दिनैनि नैबे गेदेर सानाव साफ्रोम रुंसारि जानाय न'खरफोरनि सोद्रोमाफोरखौ लिंहरनाय जाबाय सुशील दैमारिनि बिसिनो बिथांनि मालिकआ रुंसारि जालांबाय जोंहा दिनैनि नैबे उदांस्रि बे हाबाफारिखौ खुंनायाव जोंहा उदालगुरि डेभेलपमेन्ट ग्रुपनिफ्राय सानै अफिसियेलि मोननो हादों जोंजों लोगोसे दङ जेई इन्जिनियार किशोर दास बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय निजसिन दुखु दिबोलै अनुरोध কৰিছোঁ আৰু এখন আৰনাইৰে আমি আদৰণি লওঁ आरो लोगोसे जोंजों दङ जोंनि कुमाबारि PCDCनिनो CRS हिसाबै खामानि मावनो बिबान मोननाय उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय इटारनेल दैमारि बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं गुरै खावलायबाय गुरै खावलायबाय बिथाङा SRLनिफ्राय जोंनि कुमाबारि PCDCआव ग्राम सिबिका डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायो हामबायहोदों जोंहा दिनै बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरनाय जादोंमोन आरो बिथांमोनाबो जोंजों लोगोसे बाहागो लाफैनो हाबाय आङो बिथांमोनखौ हामबायहोदों दिनैनि बे गेदेर सानाव जोंजों लोगोसे बाहागो लाफैनानै जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय जोङो नैबे समाव जोंनिनो कुमाबारि PCDCनि चेयारमेन जितेन बर' दा बिथांखौ गांसे आर'नाइजों जोंनिफ्राय बरायनाय थाबाय आरो बिथांखौ सिनायथि लानो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय गासैबो फिरफिलाखौ मान होनानै फिरफिला एरनायनि दोंसे मेथाइ खननो थाखाय बयखौबो खावलायनाय थाबाय मायथाइनि 15 आगस्ट आरो बे 15 आगस्टआ जों भारतीयफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव आरो गोग्गाथाव
मानो होनब्ला 1947 मायथाइनि 15 आगस्तआव जोंनि भारतआ उदांस्रि मोनदोंमोन आरो बे उदांस्रि साना फैयै फैयै 77 77 years जाबाय आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनै जों जुदि आवगायनानै थांना थानांगौबा जोंनि माने फिसाफ्रा जुदि उन्नु जानानै जोंनि उदांस्रि मोननायनि उनाव जुदि द्राग्स जानानै जुवा गेलेनानै थांना थानो हानाय ओंखायनो आं खावलायदों जे जोंनि गथ' गथाय गथ'फोरखौ जोङो सासन खालाम मोजाङै दैदेन जोंनि फिसाफोरनो गस्ला बायहैबाय नों पेन बायहैबाय आग्लायनो मोनसे आंनो हो बेसेबां लाखो आंनो खोन्था नङा होमबा जों बेबायदि थि हिसाब भावसारजोंनो बियो सोलोंनो जों नाजानांगौ नङाबा जोंनि गोबां बिमा बिफाफ्रा माने गथ' गथायखौ खम खालामबाय थाखा फैसा समाव जोंनि दिनाव जोङो हाजिरा मावनायनि लाइफखौ जों मोनबोदों बे हाबाफारिखौ सामलायलांनाय मानगोनां आफादगिरि आरो लोगोसे दिनैनि बे भारत उदांस्रि राहाखौ जों बानायनांगौ गायसननांगौ आरो गोख्रों खालामनांगौ बे बाथ्राखौ सावरायनो आरो जायनि थाखाय जों नुफेराखै माने दा बेबायदि थुलुंगानि गेजेरजों माने जेब्ला मोनसे समाव फैगोन लाइमोननि समाव जेब्ला फैगोन माने बैफोर बाथ्राफोरखौ माने लाबाङा जाबोयो आरो जायनि थाखाय माने मा होनो बिमा बिफाफ्रा माने बुजायब्लाबो बुजायनो हाला बुङो आरो बिनिफ्राय फारसेथिं माने गार्जेनफ्राबो बुङो गार्जेनफोरखौबोथ' माने दिनै गाबोन माने गथ'फ्रा ओरैबायदि थगायनो बोलोआनो नाङा थांगोन मोनसे जायगायाव बुंनांगोन मोनसे ओरैबायदि जायगायाव दं माने मा खालामो माने जोंहा फरायनाय गथ'फ्रा फरायनाय माने जोबोद लोरबां जायो नै बिथांमोनानोमोन दिनै नैबेयाव हांख्रायनानै लाबोजानाय आलासिफ्रा नै रिटायार्ड पार्सन जोंहा डिफेन्सनि बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय अफिसियेल स्टाफ आरो नै जाहैबाय जोंहा बिथाङा फोरोंगिरि रिटायार्ड पार्सन बेनिफ्राय नैबे जाहैबाय नैबे गुदि फरायसालिनि मेडाम बेनिफ्राय गेलागाव गुदि फरायसालिनि ओमफ्राय नैबे बिथाङा जाहैबाय जोंहा जोंनि धनस्रि समस्तिनि TLCC सार आरो नैबे बिथाङा जाहैबाय जोंहा लादगावबुरा बान्दुगुरि रेभिनिउनि बेनिफ्राय नै बिथाङा जाहैबाय गोदानै गावबुरा बिबान मोननाय बिथाङा अनुप बसुमतारी गेलागावनि आरोना दे